नायागासिनो दं रागा जोंदों नै मेदामा। गुड मर्निं गाइस लोगोफोर गोजांदों गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो आं सायखं। गुड मर्निं गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो साना ओंखारबाय नै जारांनो। फुङावहाय दै लोंनांगौ लोगोफोर नोंथांमोनाबो फुङावहाय सिखारनानै एसे एक्सारसाइस खालामनानै हाथाय साथाय मानजिखांबाथाय दै लोंबानो जाबाय। दै लोंनांगौ फुङावहाय जिमान हायो गावनि अजननि हिसाबै दै लोंनांगौ, बाराबो लोंनाङा माने मिडियामनि लोंनांगौ एसे मिडियामनि। संख्रि साहा फुदुंहैदो थां, संख्रि साहा लोंसै फुङावहाय संख्रि साहा लोंनांगौ। संख्रि साहा फुदुंहैदां संख्रि साहा लोंसै आरामनो। ओइ नै मबाइला चार्ज होआखै होनानै ला, खैथायाव सिखारोमोन आङो नायागासिनो दं रागा जोंदों नै मेदामा। नै मोनायाव जाफैनायमोन थोरसि लथा एकदम नै थांगासिनो। जानायखौथ' दखानावबो जायो न'आवबो जायो। बेफोर थोरसिफ्रा दंमोन आरो दायो सुबाय बरियानो जोंना हम मिनिस्टारा। ओमफ्राय दा माथो दखानाव थांसैलाय। दखानाव बिराद लेथ्रि फेथ्रि गालाय गुजाय जाजोबनानै दं नै दोफ्रा मैया जानाया। ओइ ओंखाम खालाया नै मैया जानायाव सुवाखैनो बिराद अलसिया। हालदै होनानै फुदुंसै नामा संख्रिनि जायगायाव, केन्टिन होखाजोब्बाय लोंनानैसै। संख्रि साहा इनिफ्राय तितिलि फिथा ना मा होनो फिथा लावदुम। दिनैसो फुङावहाय साननि ए भिटामिन, डि भिटामिन, एक्स भिटामिन, आर भिटामिन गासिखौबो मोनजोबसिगोन। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो फुङाव सिखारदों आं। संख्रिया एसे गोबाब जाबाय माथो। संख्रि साहा आरो फिथा लावदुम जानायनि मजायानो बेलेग। फुङाव एसे भिउसफ्रा एसे हाजोफोर जाबावनांगौमोन एसे खाथिफ्राव, मजा जागौमोन। लोगोफोर मानसिना सानफ्रामबो फुङावहाय मोननै लामा थायो। मोनसेया जाहैबाय फुङावहाय सिखारनानै गावनि थांखियाव थांनाय, माने गावनि खामानियाव थांनाय, गावनि खामानिखौ जाफुंहोनाय। मोनसेया जाहैबाय आंबायदि बिसिना सायावनो माने उन्दुनानै गिदिर गिदिर खामानि माने सानबाय थानाय आरो गिदिर गिदिर आं दिनै बेखौ मावगोन होननानै खिन्थु आथिङा थाङा। बिसिना सायावनो माने उन्दुनानै सिमां नुबाय थानाय नोंथांमोन। मोनसेया जाहैबाय फुङाव सिखारनानै माने गाव गावनि थांखिखौ होसोनाय, गाव गावनि खामानिखौ होसोनाय। मोनसेया जाहैबाय बिसिना सायावनो उन्दुनानै गिदिर गिदिर सिमां नुबाय थानाय आरो बिदि मावगोन ओमफ्राय आथिं आखाइ थाङा, बेनिफ्राय सिखारा। ओमफ्राय जेब्ला सिखारगोन नोङो अब्ला 8टा 9टा जेबो खामानि जाला। बिदिनोसै आरो फुङाव सिखारबाय न'आवहाय फंनै फंथामसो रायजाबाय, फाग्ला बायदि बेरायलायबाय आरो बेफोरनोसै। लोगोफोर भिडिअखौबो बारा गोलाव खालामला। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। गावनिनो लोगो थानानै बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ जों लोगो मोनलायबाय थागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों। जय बर' हारिनि।